डिसइन्टिग्रेशन जानाया जोंनि बर' हारियाव दिनैबो माखासे अलखदखौ लाबोयो जोंनि समाजाव। दा पलिटिकल डिसइन्टिग्रेशना जोंनिया बबे लेभेलाव जानानै दङ? जागोन पलिटिकल डिसइन्टिग्रेशनाबो पलिटिकल एडमिनिस्ट्रेशन दङ, खुंथाय दङ, मोनसे गभर्नमेन्ट दङ, आसामावबो दं, बिटिसिबो दं, काउन्सिल गभर्नमेन्ट दङ आरो बेवहाय जेराव जोंनो मेजरिटी जादोंमोन, बर' हिसाबै जों मेजरिटी, ट्राइबेल हिसाबै जों मेजरिटी आरो बेवहाय काउन्सिलनि मर्यादाखौ मोननाया बर' हिसाबै जोङो मोनदों आरो बेवहायनो दिनै लिडारशिपआबो आलादा आलादा, अर्गानाइजेशन आलादा आलादा, पलिटिकल पार्टियाबो आलादा आलादा। दा बेवहाय पलिटिकल डिसइन्टिग्रेशना जोंनियाव समाव सम नङा, गोबाव समनिफ्राय सोलिगासिनो दङ। दा बेखौ जोङो जोंनि मोनसे समाज बियो इन्टिग्रेट खालामनो लुबैदोंमोन जे बियो नुबाय जे समाजाव माने मोनसे disintegrated समाज community. So how can he make that community unite in a virtual community? That दिनै फेसबुकआ one way मार्क जुकारबर्गनि भिजनआ बेनोमोन जे I will integrate the community. बिथाङा गावनि लेभेलाव हाबाय, भार्चुअल कमिउनिटिखौ बियो इन्टिग्रेट खालामनो हादों। दा दिनै जोङो रियेल जोङो दाना प्रेक्टिकल जोंनि माने जि समाज डिसइन्टिग्रेशन जानाया जोंनियाव माने बियो फैबाय थागोन आरो बियो समाजिक ससियेल मोनसे डायनामिक मोनसे केरेक्टार ससियेल जोंनि समाजनि आरो बिनिखायनो बेयाव जोंनि रला खिन्थु बेयाव माने इन्टिग्रेशननि जानांगोन, डिसइन्टिग्रेशननि जानो मोननाय नङा।